Beberapa mansipur जादों nih finalnya nih. Sandang siangkan. Masih ya? Ilai hanggasin dah. Ilai hanggasin nung mah tuh. Deh. Isini supportआ नै हिनजावफोर गोजा ओरैबायदि बुरजा हिनजावफोर गोजा आरोना इसोरनि सापर्टआ गाजा इसोरनिया दिनै लास्ट फाइनाल नालाय ओंखायनो बिराद मानसि जादों आरोना नै जोदोलै कर्नाल Paso ini. Kornal moनसे हांबावबाय नै कीपर फाल নহলে मुश्किल आसिदे दिनै लास्ट गेम आरोना फुटबल फाइनाल दोङो नै बिनि थाखायनो जगार खालामगासिनो सिं गुबुननि संदों आरो पापर हारि बनायगासिनो आरोना ब्रेड सुप बनायदों र' खिथि हैना नोंसोरनो बे थाखोनखौ बोखार ओइ माबि देदे गायनो बुका इसोर सानैया लटारि माने टिकेट फानग्रा आरोना नै टिकेटआ ओरैबायदि जेनेबा बेनो लटारि आरोना मोनसेयाव माबा लायो मोनसेयाव 100 ओमफ्राय माबायाव 7000 मोनगोन आरोना गंसेयाव गेमा जासिगोन आरोना स्टार्ट जाथ'वाखै जासिगोन आरोना दाबो हायहां हायनोबो हागौ गेरान्टि गैया मोनसे एगेन्स्ट टीम थुलासुब्रि गेमा अलरेडि स्टार्ट जासिगोन आरोना मोनसे एगेन्स्ट टीमा जाबाय जाराबारि जोंनि गामि खाथिनिनो नै ट्रफिकआ नैबे जाबाय जाराबारि एफसि ओमफ्राय नैबे थुलासुब्रि बिथांमोना फार्स्ट गेमनिफ्राय गोबां खस्थ' खालामनानै बेबायदि फाइनालखौ सफैनो हादों ओंखायनो रायजोफोर सब सापर्ट खालामदो आंजोंबो लोगोसे आरो बिसोरजोंबो लोगोसे गेलेनायखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामना होगोन बारग'लायदों बिसोरो गलनि जाबायानो होनाया दायोहालागै टाइमबो बारा गैला अबस्से गैनायालाय ओमफ्राय धुरासुब्रि गलसे होना दोनदों हेडिं मोननायमोन बेयाव गलसे सोबाय इसोरबो डाइरेक्ट मोनसे मोनदोंमोन बिसोरो सोनो हायासै आरोना जोनाया एसे मिस्टेक जाबाय सिदा जाबाय नालाय बेखायनो सोनो हायासै बिराद मानसिफोर जादों nih फाइनालना nih बैसिं एगेन्स्ट जाराबारिनियाथ' बेम पार्टि लाबोदों दिनै मोसाहैनांगोन र' दायो जोबनायाथ' गोग्गोम मोसाखानांगोन दिनै दिनैनो लास्ट गेम नुगोनाबो ओंखायनो नायथिंनोसै बेसे मानसि जायो दायो स्टार्टिं जाहांदों नालाय बेखायनो बाराबो गैया दा लासै मानसिफोरा जाबोगोन आरोना
इसोरनि सापर्टआ नै हिनजावफोर गोजा ओरैबायदि बुरजा हिनजावफोर गोजा आरोना इसोरनि सापर्टआ गाजा इसोरनिया दिनै लास्ट फाइनाल नालाय ओंखायनो बिराद मानसि जादों आरोना नै जोदोलै कर्नाल Paso ini. Kornal moनसे हांबावबाय नै टाइम जोबसिगोन बारा गैला 3-4 मिनिट दंबावो अलरेडि गेमा दायो जोबबाय दायो जाराबारिया गल 3आव हाबाय बुरासुब्रिया 1 गलसे होबाय आरो गलसेखौ मिस्टेक खालामना लाबायना बिसोरो दायो ट्रफि राननायनि सम ट्रफि राननायखौ नायनांगोन खिथिलांबाय थागोन होननानै डिसक्राइब खालामालासिनो नायलांगोन लोगोखौ आरो आंखौ अननानै सापर्ट खालामगोन जायफ्रा बे भिडिअखौ नायदों अननानै शेयार लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होगोन मोसानोबा हायदो सोरबाफोर मोसानोबा नै हिनजावफोर गेजेराव इसोरनिया माला मोसाग्रा लाबोखानायखायनो देरहाबाय खोमा नै बुरैफोराबो देन्जार मोसागासिनो रंजानायखौ नुबा हाबा जानाय बायदिसो मोनलायलायो गामिफोराव हिनजाव नायनो थांनाय बेफोरबायदिसो मोनलायलायो एगेन्स्ट टिमा इसिनियामोन आरोना गल 3आव जेननाय जाबाय बिसोरो Jengnya kau biar kau lalai lagi. Fंबाय बोरै मोनदों? आंबो जेबो मोनाखै जोंनिया हारिबायना। बिमल बसुमतारी डाঙৰীয়াক মই দুই আখৰ আমাৰ মাজত স্পীচ আনিব Thank you so much.